खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बहरनाय थाबाय गोबाव समनि उनाव दिनै एसे सम दिहुननानै दिनै मोनसे भिडिअ लाबोदों जाय भिडिअखौ नोंथांमोना हयथ' इन्स्टाग्राम फेसबुक रिल्सफोराव नुदों नाथाय आं दिनै बे भिडिअनि थ्रु डिटेल्सै खोन्थागोन गुजरातनि मेरठआव मोनसे जाथाय जालांदोंमोन जाय जाथायखौ माने सानथाव हायै बा सानस' हायै बेफोरबायदि जाथाय सासे हिन्जावा गावनि सेकेन्ड बयफ्रेन्डजों लोगो नांनानै निजेनि हौवाखौ बुथारनानै माबोरै ड्रामाव सोनानै सिमेन्टजों माने बिखौ प्लास्टार खालामजोबना दोन्दोंमोन आरो मानि थाखाय जाखो माबोरै जाखो बे गासैबो डिटेल्सै जोङो मिथिगोन बे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो थायो। जाथाया ओरैबायदि जाहैयो 24 फेब्रुवारि खालि गावनि हौवा सौरभ राजपुत आरो बिथाङा लन्दनाव थायोमोन आरो लन्दननिफ्राय बिथाङा बिखालि हराव सारप्राइज होननानै बै न'आव फैदोंमोन मानोना बै 24 खालि हरनि 12टा बाजियाव गावनि फिसाजोनि जोनोम दिनमोन आरो बेनि थाखायनो बियो सारप्राइज होननानै बै 12टा बाजियाव न'आव फैनानै खोब मोजाङै सेलिब्रेट खालामो आरो बेयाव जाबायदि निजेनिनो हिन्जावा गावनिनो हिन्जावा जाबायदि मोसायो रंजायो रावबो बुंनो हाया जे बै हिन्जावनि गोसोआव माबाफोर बेफोरबायदि सोलिगासिनो दङ होननानै। बिनि उनाव 28 फेब्रुवारि खालि गावनि हिन्जावनिबो बार्थडेमोन बेखौबो बिथांमोना मोजाङैनो सेलिब्रेट खालामो खोब मोसायो खोब रंजायो आरो इखालिनिफ्रायनो बै हिन्जावा गावनि हौवानो मुलि निसा जुक्त मुलि बिथाङा होयोमोन नाथाय इखालि बै सौरभआ जानाय लोंनाय खालामासै ओरैनो उन्दुना थानायसै आरो बिनि प्लाना फेल जालाङो आरो बियो बै मुलिफोरखौ दिनै बुहुद दिन सिगांनिफ्रायनो डक्टरनाव थांनानै लानानै फैयो जे आं हराव उन्दुनो ओंखारा होननानै बेफोरबायदि टेब्लेटखौ लाबो आरो बै कागजावनो बियो किसुमान ओरैबायदि निसा गोनां बुस्थुनि गुगोलाव सार्च खालामनानै बेयावनो लिरनानै होयो आरो लिरनानै बेयो फार्मासिनिफ्राय बेफोरबायदि मुलिफोरखौ लानानै फैयो लोगोसे बिथाङा गावनि जि गोसो थोनाय हौवा बिनि मुङा जाबाय साहिल आरो बै साहिलजों लोगो नांनानै सेखाबो 600 टाकानि गंनै सेखा लानानै थाङो सिगांनो लांनानै दोनहैखायो गतिके बिथांमोना बै सौरभआ न'आव मोनफैनायनि सिगांनिफ्रायनो इमान प्रि प्लेन खालामदोंमोन रावबो हमनानै मोनाखै बिनि उनाव 4 मार्च खालि जेब्ला सौरभआ ओंखाम जायो बै ओंखाम जानायाव बियो आरोबाव बै मुलिखौ होनानै होयो आरो बिखालि बै मुलिनि एक्सना बै सौरभनियाव नाङो आरो बै सौरभआ ओंखाम जाखांनानै लोगो लोगो बिसिनायाव गोलैहैनायनि उनाव बै मुस्काना गावनि गोसो थोनाय हौवाखौ लेंहरो खामानिया जाबाय होननानै आरो गावआ गंसे बिराद माने शार्प साकु गंसे लायो सुरि गंसे आरो बै सुरिजों बिखायाव जनानै बिखायाव खनब्रै खनबा बिखौ सुयो बै सौरभआ गाख्रावनोबो हायासै जेबो बाधाबो होनो हायासै मानोना बियो गोसो सिङाव हयथ' बाब्राबनो सानदोंमोनबाबो बिखौ जि सिगांनो मुलि दौनानै होयो बिनि थाखाय बियो जेबो खालामनो हायासै आरो बिनि उनाव दसे उनाव बै साहिलाबो मोनफैयो साहिलाबो फैनानै बिसोरो खर'खौ थबस्र' दानस'थारो आरो फिसाजोआ सिगांनो बिबै लानाव थायोमोन बिथांमोना थायोमोन भारा न'आव आरो बै सौरभनि जाय हौवा बिनि निजा न'आवबो बिथांमोना थायामोन भारा न'आव थायोमोन आरो फिसाजोआ एनि टाइम हयथ' गावसानि जि बिबैमोननाव हौवानि बिमामोननाव नङाबा हिन्जावनि बिमामोननाव बेफोरबायदि थांलाय फैलाय इसानाव थायो नङाबा बिसोरनाव थायो एसे गोजानाव न'आव बिनि उनाव बेखौ खर'खौ थबस्र' दानस'थारो गोदनानिफ्राय आखाइफोरखौ थबस्र' दानस'थारो आरो दाननायनि उनाव बिथांमोना
फार्स्टआव सानदोंमोन जे प्लास्टिकआव सोनानै फिसा फिसा थुख्रा खालामना ओजों गारहैजोबगोन आरो बेखौ साननानै बै खर'खौजो आखाइखिनिखौजो बै साहिला गावनिनो गारियाव लानानै थाङो आरो बाखि बडिखिनिखौ बै मुस्काननि जि बेड बै बेडनि सिङाव बाक्सायाव बै बाखि बडिखिनिखौ दोनोमोन बाथरुमफोरखौ साफा सुफा खालामो थैफोरखौ ओंखारै रखम जेब्ला रानथाबजोबो बा जेखिजाया थै ओंखारनो गोनां बेखिजाया माबाफोर जिफोर होनानै बेफोरबायदि खाथेजोबना दोनोमोन सानथाम सानब्रै उनाव बिथांमोना साक्सेस जायासै गारहैनो आरो बिनि थाखायनो बिथांमोना मोनसे प्लेन खालामो ड्राम गंसे बायनानै लाबो आरो लोगोसे सिमेन्ट बस्तानै बायनानै लाबोनानै बै बडिखौ पुरा बै ड्रामाव थोखो थोखो सोयो सोनानै बेयाव सिमेन्टजों मोजाङै लिरथेजोबनानै बिथांमोना मनालियाव बेरायनो होनना थाङो आरो खाथि खालायाव बुंनानै थाङो जे आङो हौवाजों मनालियाव बेरायनो थाङा होनदों होननानै नाथाय हरावसो ओंखारलाङो बिनि थाखायनो हौवाया थांफादोंना सोर थांफादों बेखौ रावबो मिथिनो मोना नाथाय जेब्ला गिदिंनानै फैयो गिदिंनानै फैनायनि उनाव बै मुस्काननि दिमागा खामानि होआसै ना मासो मिथिया गावसानि न'आव थाङो न'आव थांनायाव बिमाया सोङो जे जावैसोआलाय बिदि बुंनायाव बै मुस्काना बुङो जे जावैसोखौ नोंसानि जावैसोखौ आङो बुथारनानै गारहैबाय बिदि बुङो बिदि बुंनायाव बिमाया एसे आसरित मोननानै सोंफिनो खनसे बाथ्राखौ जे आसलते मा जामारदों बे बुङो आं बुथारबाय बिखौ बिदि बुङो जेबो माने टेनसन लायासै आरो बिनि उनाव बै बिमाया निजिनि हौवाखौ लानानै थांनानै पुलिस स्टेशनाव खबर होयो जे ओरै थोरै बाथ्रा माबा मोनसे गड़बड़ दंथारो मानोना बेखौ जोङो नुवाखै आरो बिनि थाखायनो पुलिसाबो दसे उनाव मोनफैनानै बै मुस्कानाव सोङो जे अबेयाव बिदि बुंनायाव मुस्काना बुङो जे आङो बाथरुमाव बुथारनानै दोनदों नायथां बिदि उनाव बाथरुमाव नायनानै बै पुलिसफोरा नागिरहैयो नागिरनाथाय बेयावथ' जेबो मोना ड्राम मोनसेल' मोनो आरो बै ड्रामखौ नुनानै पुलिसफोरा ओंखारबोना खोन्थायो जे बाथरुमावथ' जेबो गैया ड्राम गंसेल' दं बिदि बुंनायाव बै मुस्काना बुङो जे बै ड्राम सिङावनो दङ आरो बिनि उनाव बै ड्रामखौ हाखावो पुलिसफोरा हाखावनानै बै सिमेन्टनि जि बिथांमोना प्लास्टार खालामदोंमोन बेखौ देख्लानानै बिनि बडिखौ दिहुननानै पस्टमर्टमनि थाखाय थिनहरनानै सानैखौबो दा ग्रेप्टार खालामबाय आरो ग्रेप्टार खालामनानै आसा खालामो थाबैनो फासिबो जागोन नाथाय कुवेसना बेनो जे सानैबो एक्चुअलि गोसो थोनानैसो हाबा खालामदोंमोन बा सानैबो गोसो थोनानैसो जुलि जादोंमोन आरो जुलि जानायनि उनावबो मानो बै हिन्जावा गुबुन सासे लुबैबावदोंमोन बेखौ माने हमनो हायासै आरो दा बायदियाव जाबायदि सोलिगासिनो दङ सासे हौवाजों माने रावबो सान्तियाव थानो हायि बायदि गोबां जोङो खोनानो मोनगासिनो दङ बा खोनानो मोनबाय थायो नोंथांमोनाबो नुदोंबो जानो हानाय माने खारखोमालांनाय सोरजोंबा बेंगलर तामिलनाडु बेफोरबायदि गोबां जायगायाव बेफोरबायदि फैगासिनो दङ आरो बेफोरबायदि जाथाय जागासिनोबो दङ नाथाय बे मोनसे जाथाया मानि थाखाय भाइरेल जादों निजिनि हिन्जाव लोगोसे हौवाया प्राय 1.5 लाख थाखा बिथाङा सेलारि मोनो बिथाङा नेभिमोन आरो इमान फैसा मोननायनि उनावबो माने फैसाया गेदेर बुस्थु नङा सासे हिन्जावनि थाखाय बेफोरबायदिसो जाहैबाय गतिके हिन्जावफोरनि गोसोखौ रावबो हमनो हाया बुंनो हाया जे मा सानो बिथांमोना जायखिजाया बिथांमोना सास्ति मोनथो जा साजा मोनो थाबैनो मोनथो बेखौनो आसा खालामनानै भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोननो आरोबाव खनसे खावलायहरबाय आरो आङो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।